खौसेथिनि जि एजेन्डाखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, XNDB, XBLT आरो गासै 16टा बर'नि माहारियारि गौथुमफोर, बेयाव हारिमु आफाद, आइजो अनसाय आफाद गोबां दङ गुबुन गुबुन। जोंनि जि हाबा मावनाय आरो जोंनि जि मोनसे नाजानाय बे थाद'नाय गैयाजासे सोलिगासिनो दङ। एनिया टेबोलाव जेला रायलायगोन अब्लासो आराम्भ जागोन। बेखौनो बिथा खालामनानै हाग्रामा महिलारि माने बिथाङा दाखालि बावै फिन बिथाङा बुंदों जे एबसुआ आंखौ हांख्रायनो फैदोंमोन आरो हांख्रायनाय बायदि बिथाङा बुंदों जे प्रमद बर'जों आंजों जिरायहोनो थाखाय बिबान लानानै थांदोंमोन। नंगौ, दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांजों रायलायदों 2024आव। बिथाङा खोब पजिटिभलि बुंदों। रबिराम नार्जारि, खाम्फा बरगयारि एबसुनि जों आफादगिरि गाहाय नेहाथारि दङमोन आरो बे रायलायनायाव बिथाङा गावनि गोसोखौ दिन्थिदों। जोङो खोथा मथे प्रमद बर' बिथांजों जों रायलायफैदों, बिथाङाबो पजिटिभै बुंदों। आरो सिडली बाइ इलेक्सनाव दान्थे बिदान्थे नांलाय खमलाय जानायनि थाखाय बे बुजाबुजिनि जि खोथामोन, सावरायनायनि जे खौसेथिनि खोथामोन, बे बन्द जानानै थादों। कनफिडेन्स लानानै फिल्डआव नामायो, जोंहा बेयाव जेबो बुंनो गोनां गैया, जेबो बादा होनो गोनां गैया। खिन्थु जोंनि उइकनेसा मा, जोंनि स्ट्रेंथआ मा, जोंनि गोहोआ मा, जोंनि लुजारा मा, जोंहा मा दुर्बलता दङ, बेखौ नोजोर बोनानैसो जातीय सार्थआव जोङो बड'फानि आदर्शजों खौसेथिनि बे मोन्थोरखौ लानानै जों हाबा मावनो थाखाय हांख्रायदों। बाखि रेसपन्स आरो रेसपन्सिबिलिटि, बिबान आरो दायित्वआ दैदेनगिरिफोरनियाव थाबाय, मोननै दोलोनि आफादगिरिनियाव थाबाय आरो हाग्रामा महिलारि आरो प्रमद बर' मानगोनां बिथां सानै बिथांमोननियाव थाबाय। जोङो नेनानै थागोन आरो सावरायनायनि उनाव 12 आगस्टनि उनाव जोङो मोजाङै जोंनि गासै आफादफोरखौ लाफिननानै जों सावरायनायनि उनाव जोङो थांखि आजावनानै उननि हाबाफारिखौ बे प्रक्रिया बबेसिम जाखो आरो मा जानानै मासिम सहैखो जों बेखौ गुवारै फोरमायगोन। गोजोन्थों। खौसेथिनि सावरायबाय थानाय समावनो बे समाव BPF राजखान्थि हान्जाया सानै दिनै बिजाथिनि जे मुं फारिलाइखौ फोसावबाय, दा खौसेथिनि बान्दोआ बेसेबां फिथाइ थायगोन बायदि सानो? गावबागाव दोलोआ गावबागाव निति आदर्शजों खामानि मावो, बे बाथ्राया स्पष्ट। किन्तु फारसेथिं खौसेथिनि मोनसे जि प्रक्रिया, जि प्रसेस, जि माने हाबाफारियाबो सोलिबाय थादों आरो बे प्रसेसखौ 2024आव जि बन्द जानाय प्रसेसखौ दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद बा XBLT, XNDB बा 16टा आफादा जागायफिनाखै, बन्द जाबाय। जोंबो सानबाय जे दोलोआ हान्जाफोरा गोसो गैलायलाया जानांगौ बा बिथांमोननि गेजेराव बे आदर्श नितिखौ लानानै बे पइन्टखौ लानानै रायलायफिननो हायाखै जानांगौ बा बायदिसिना थासारि थानो हागौ। नाथाय बिथांमोनानो जागायफिनदों। हाग्रामा महिलारिया फिन मेडियायाव बुंफिनबाय जे एबसुआ बिबान लानानै थांदोंमोन, किन्तु बे बिबानखौ मावफिनासै। आरो दिनैबो आं हास्थायफिनो जे एबसुआ गावनि दायित्व बिबानखौ मावफिननांगौ आरो एबसुआ बे हाबाफारिखौ मानो हारसिं मावनो। बेखायनो जों 16टा आफादफोरखौ लानानै, जोंनि गार्जेन आफाद, बर' थुनलाइ आफादनिफ्राय लानानै गासै आफादफोरखौ लानानै हाबा मावदों। हाग्रामा महिलारिनि बे आपिलखौ खोनानानै प्रमद बर' बिथाङाबो रिप्लाइ होदों जे गोबां जोंनि गेजेराव घात प्रतिघात, बिसास अबिसास थासारि दङब्लाबो माहारियारि आफादा माहारिनि खौसेथिखौ जुदि हांख्रायदोंब्ला आंबो बेयाव माने सापर्ट दङ, जोंबो रायलायनो थाखाय गोसो। दा मोननैबो दोलोनि सानै मुरब्बिया जेला गोसोखौ फिन बिथांमोना बुंफिनबाय आरो जातीय संगठननि फाफ्लियाव बिथांमोना खौसेथिनि जि प्रसेसखौ आवगायलांफिननायनि थाखाय बिथांमोना जेला नारहरफिनबाय, जोङो 13 तारिखआव जिरायनानै मोनसे लेभेलाव जों सरसा खालामबाय जे बे प्रसेसखौ जों लांफिनो ना लांफिना, लांफिनोब्ला माबायदि जागोन आरो लांफिनाबा मा जागोन। बयबो मतामत होबाय जे बे प्रसेसखौ आवगायफिननांगौ, खौसेथिखौ जों लुबैयो। हारिया ओरै आरो गोबां जाबावनांगौ, मोनबावनांगौ, आवगायलांबावनांगौ दङ। गेरेमसा माहारि दानायनि बाथ्रा, बायदिसिना जोंनि जेंना जेंसिनि बाथ्रा, अधिकारनि बाथ्रा आरो बेखौनो साबसिन महर होनो जोङो 3 आगस्टआव गुवाहाटीयाव जिरायनानै बे खालिनो जों थांखि आजावबाय जे गिबियाव
प्रमद बर' बिटिआरनि चिफ मानगोनां बिथांनो बा इउपिपिएलनि आफादगिरि बिथांनो लाइजाम हरनाय जाथों बिथांजों आलादायै थोंजोङै रायलायगोन हाग्रामा महिलारि बारग' बिटिसिनि चिफ आथिखालनि बिपिएफनि आफादगिरि बिथांनो थोंजोङै लाइजाम हरनाय जाथों बिथांजों आलादायै रायलायगोन आलादा आलादा रायलायनायनि उनाव जोङो नांगौबा ज' खेबसेनो उनाव रायलायगोन किन्तु इन द मिन टाइम 3 आगस्टआव जों रायलायबाय जोङो लाइजाम हरनो थाखाय रेडि खालामनानै दोनदों आरो जों 5 तारिखआव लाइजामखौ हरबाय भाया मिडिया बयबो मिथिदों जे खौसेथिनि थाखाय मिटिङा जाफिनदों सिद्धान्तबो जादों किन्तु बे समावनो हाग्रामा महिलारिनि जे हानजा बिपिएफनिफ्राय 22 जन बिजाथि फैबाय थानाय बिटिसि इलेक्सननि थाखाय बिथांमोना फोसावनानै होबाय जोङो एसे आनइजि फिल खालामदों खालामाखै नङा जे खौसेथिनि जि प्रसेस गावनो हांख्रायदोंमोन दा मानो हठात करि बेबायदि बिजाथि फोसावलायनाय परिबेस जाखो एसे नेबावनो हायोमोन जों दा सोंखारिनोबो नागिराखै बुंनोबो नागिराखै बे बिथांमोननि दोलोनि सिंनि इसिंनि बाथ्रा जे मा परिबेस परिस्थितियाव बिथांमोना बिजाथि फोसावखो जों इन्टारभेनसनबो खालामनो नागिराखै हस्तक्षेपबो खालामनो नागिराखै जोङो 12 आगस्तसिम आसाबादि जोंहा दाबो जोंहा आत्मबिसासि जों नेनानै दङ बिथांमोनजों जों सावरायग्रोगोन बिथांमोना जोंनो लाइजाम हरदों बिनि सायाव जों दा सावरायबावगोन आरो इउपिपिएल दोलोनिफ्राय थोंजोङै रायलायनो थाखाय बिथांमोना जोंनो प्रस्ताब हरदों बे गासैखौबो लानानै 12 आगस्तनि सिङाव मा जादों 12 आगस्तनि उनावसो जोङो इसिङारि बायजोआरि गासै बिथिंखौ जोङो बुंफोरनानै खोथाखौ स्पष्ट रायजो राजानो मिथिहोगोन दिनै मिथिहोनांगौआ जाहैबाय मोननै दोलोनो जों लाइजाम हरबाय इन दा मिन टाइम केन्डिडेट फोसावलायनाय जाबाय थेवबो जोङो दाबो आसाबादि दाबो जोङो बिसासि आरो बर' रायजो राजाफ्रा बेखौनो सोंदों खौसेथिनि जि प्रसेसा फैमाल जाबाय नामा माने खौसेथिनि जि प्रक्रियाखौ जेरैबायदि एबसु साहित्य सभा एक्सबिएलटि एक्सएनडिपि गुबुन गुबुन आफादफ्रा जायखौ आङो नाम लाजोबनो हायाखै 16ता बिराद गोलाव जायो बे आफादफोरा जि प्रसेसखौ लादोंमोन बेयो मा जाहैखो दा बेखायनो जों दिनै लाइजाम हरनाय आरो बिथांमोननि जि रेसपन्स मोननैबो दोलोआ रेसपन्सखौ हराखै नङा हरदों आरो 12 आगस्तसिम मा जायो दिनै 9, 10, 11, 12 सानथाम दंबावो बिनि उनाव 12नि उनाव जोङो स्पष्टयै जों बेखौ बुंगोन